हेलो फ्रेंड्स फरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जबनि माखासे नटिफिकेशन एबा एपेक्स बेंकनि मोनसे जब एबा बेनि भेकेन्सिसनि सोमोन्दै आरो लोगोसे बेनि क्राइटेरिया आरो बेनि एप्लाइ प्रसेस बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासैबो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन जे जोङो जबनि भेकेन्सिस एबा बेफोरनि सायाव जोङो डिटेल्सखौ मोननो हानाय जागोन। दायो जोङो गिबियाव नायग्रोनोसै बिनि माखासे सार्कुलार एबा एडभार्टाइजमेन्टखौ जों नायनोसै। आसाम क'अपारेटिभ एपेक्स बेंक लिमिटेड बेनिफ्राय जोङो माखासे नटिफिकेशन मोनदों एबा बेनि भेकेन्सिसफोर जा भेकेन्सिसा जोङो मा पस्टनि थाखाय जों बेखौ नायनोसै। गिबियाव बेहाय नुनो मोनदों 120 भेकेन्सिसनि बेहाय क'अपारेटिभ एपेक्स बेंकनि मोनसे भेकेन्सिस। बे पस्टआ जाहैबाय एसिस्टेन्ट पस्ट बेहाय नुनो मोनदों नोंथांमोना नं अफ पस्ट एसिस्टेन्ट। बेनि माखासे जोङो क्राइटेरिया आरो बेनि गोनांथि जानाय डकुमेन्ट्सफोर आरो बेनि गासैबो डिटेल्सफोरखौ जोङो नायनोसै जोङो माब्ला एप्लाइ जागोन आरो लास्ट डेटआ माब्ला। दायो जों बेयाव भेकेन्सिसखौ नायोब्ला 120 पस्ट दङ। बेनिफ्राय पे स्केलखौ जों नायगोन बेहाय 18,730 निफ्राय लानानै जागायनानै 68,040 ओमफ्राय प्लास जिपि दङ गोबां बेहाय माखासे मोननो हागोन एडमिसिबल एलाउन्सेस बेहाय दंखायो होनाय दङ। बेनिफ्राय बेनि एप्लाइ प्रसेसा जागोन अनलाइन प्रसेसआव जोङो बेखौ मोनथिनानै मोनबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेनि माखासे माबा मोनसे प्रब्लेम्सफोर एबा बेनि डिटेल्सफोरखौ मोजाङै नांगौ जायोब्ला एबा माबा मोनसे प्रब्लेमफोर जायोबा जोङो बे इमेलनि गेजेरजों जोङो माखासे हेल्पखौ मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय एजनि लिमिट जों बेखौ नायगोन। एजनि क्राइटेरिया होनोब्ला जों बेहाय 21 इयार्सनिफ्राय जागौमोन बियो 21 इयार्सनिफ्राय 34 इयार्स नोंथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हानाय जागोन। लोगोसे नोंथांमोना बेखौ नायनांगोन जे बिनि एजखौ जों बबेनिफ्राय केलकुलेसन खालामगोन। बेहाय 2023 निफ्राय लानानै डिसेम्बर 31 निफ्राय नोंथांमोना लानानै केलकुलेसन खालामनांगोन। बेनिफ्राय क्वालिफिकेसन होननानै बुङोब्ला जोङो 45% मार्क्स जानाय जानांगोन नोंथाङा एनि ग्रेजुवेट एनि डिसिप्लिन नोंथांमोना ग्रेजुवेट जानांगोन। बेनिफ्राय नोंथाङा कम्पिउटारनि प्रपार नलेज थानो नांगोन। बेनिफ्राय नोंथाङा लेंगुवेज हिसाबै प्रफिसियेन्सि हिसाबै नोंथाङा मास्ट बि बेहाय कनभारसेन्ट रायलायनो हानाय लकेल लेंगुवेज जानो नांगोन एबा हानाय नोंथांमोना जानो नांगोन। बेनिफ्राय एप्लिकेसन फिस नोंथांमोना दाननो नांगोन। अनलाइन पेमेन्टजोंबो नोंथांमोना दाननो हागोन। बेवहाय नोंथांमोना 650 रुपिस एनि कास्ट नोंथांमोना बेखौ दाननो नांगोन। आफ्टार साबमिटनि उनाव नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन अनलाइन पेमेन्टनि नोंथांमोना बेखौ पेमेन्टखौ दाननो नांगोन 650 रुपिस एनि कास्ट। दानिया जोङो बेनि एप्लाइ प्रसेसा जोङो माब्ला जागोन होननानै बुङोब्ला स्टार्टआ जाहैबाय बेवहाय जानुवारि 29, 2024 निफ्राय जागायनानै बेहाय 13 फेब्रुवारि 2024 सिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन अनलाइननि थ्रुयै। नोंथांमोना बेहाय लास्ट डेट जाहैगोन 13 फेब्रुवारि खालि। दानिया जोङो बेनि एडभार्टाइजमेन्ट डिटेल्सखौ फुलै जों मोजाङै नायनोसै। जों बेवहाय थांनानै बेवहाय क्लिक हियार नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो जुदि बे अफिसियेल साइटआव दंमोनब्ला। दायो जोङो बेनि नटिफिकेशनफोरखौ नायनोसै। आसाम क'अपारेटिभ एपेक्स बेंक लिमिटेड रिक्रुटमेन्ट 2024 बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना हेड अफिसा जाहैबाय पानबाजार गुवाहाटी। बेनिफ्राय एडभार्टाइजमेन्ट फर द पस्ट अफ एसिस्टेन्ट नोंथांमोना बे एसिस्टेन्ट पस्टआव एप्लाइ खालामगोन। बेनिफ्राय बिनि क्राइटेरिया जों सिगाङाव नायखाबाय पे स्केलखौबो जों नायखाबाय। जोङो बेवहाय भेकेन्सिया जाहैबाय 120। बेनिफ्राय जोङो बिनि एज लिमिट जों दिहुननांगौ। एजआ जाहैबाय 21 निफ्राय 34 इयार्ससिम जानो नांगोन। 31 डिसेम्बर 2023 खौ लानानै नोंथांमोना एजखौ दिहुननांगोन। बेनिफ्राय एडुकेसन क्वालिफिकेसना जाहैबाय जोङो बेखौ मिथिनानै मोनखाबायमोन। बेनिफ्राय जोङो क्वालिफिकेसनखौ नायखाबाय जे जोङो ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन। बेनिफ्राय 45 मार्क्स नोंथांमोना पार्सेन्ट थानो नांगोन। बेनिफ्राय प्रपार नलेज नोंथांमोना कम्पिउटाराव नलेज थानो नांगोन। जोङो अनलाइन एप्लाइखौ बबेहाय एबा बबे अफिसियेल साइटआव जोङो थांनो नांगौ होननानै बुङोब्ला जों बेहाय नुनो मोनखादों बेहाय होखादों बिथांमोना बे अफिसियेल साइटनि सिङाव नोंथांमोना हाबनानै जेब्लानाखि एप्लाइनि डेट जायो अब्ला नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव हाबनानै एप्लाइखौ खालामनो हागोन अनलाइननि गेजेरजों। बेहाय होखादों 29 जानुवारि 2024। बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय जों दहायनो नायखादोंमोन 13 फेब्रुवारि। बेनिफ्राय एप्लिकेसन फिस दङ। जोङो दानिया सिलेक्सन प्रसेसखौ नायनोसै। सिलेक्सन प्रसेसआ बेवहाय माखासे होनाय दंखायो। बे होनाया जाहैबाय रिटेन एग्जाम जोङो सिगां लिरनो मोनगोन। बेनिफ्राय रिटेन एग्जामाव नोंथांमोना सर्ट लिस्ट जायोबा एबा मेरिट वाइसआव नोंथांमोना गाखोनो हायोब्ला बेवहाय पार्सनेल इन्टारभिउनि थाखाय बिथांमोनहा लिंहरगोन एबा कल खालामगोन। नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव नोंथांमोना खौरांखौ मोननो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। बेनि आफ्टार नोंथांमोना सिलेक्सन प्रसेसखौ माबा मोनसे लाबावोब्लाबो नोंथांमोना बेवहाय आपडेट मोननो हानाय जागोन।
अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेहाय क्लियार जाबाय, बेहाय जेबो गोनो गोथो गैया, बेहाय कास्ट वाइज भेकेन्सिसखौ बेहाय बुखावनाय जायाखै, जेनेरेल जोङो बेहाय एप्लाइ खालामनो हानाय जायो। बेवहाय जों माखासे फिसा फिसा भेकेन्सिसनि जबफोर फैयोब्लाबो जों माखासे नायनानै बेनि क्राइटेरियाफोरखौ नायनानै जों एप्लाइ खालामनो हायो। बेवहाय खम भेकेन्सिसबाबो जोङो ओरैनो थानाय बेफोरखौ खालामनो नाङा, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोननो बे नटिफिकेसनखौ शेयार खालामनो लाबोनाय जादों। बेजों लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामबावगोन स्टेटनि जबनि नटिफिकेसन मोनसेबाव, बियो जाहैबाय जोङो सिभिल डिफेन्स एबा बेहाय नुनो मोनदों नोंथांमोना डाइरेक्टरेट अफ सिभिल डिफेन्स एन्ड हमगार्ड, बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3 नि मोनसे नटिफिकेसन 269 भेकेन्सिसनि मोनसे पस्ट ग्रेड 3 नोंथांमोना मोननो हादों। 25 जानुवारि खालि बे नटिसखौ इसु खालामदोंमोन SLVRP मोनसे अफिसियेल साइटआव। बेनि क्राइटेरिया लोगोसे बेनि गोनांथि जानाय डकुमेन्ट्स आरो बेनि एप्लाइ प्रसेस, लोगोसे बेखौ माब्ला एप्लाइ खालामो आरो बेनि लास्ट डेट, बेनि गासैबो डिटेल्सफोरखौ, बेनि सिलेक्सन प्रसेसफोरखौबो जोङो मिथिनानै लागोन बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांदो। दायो जों बेवहाय नायगोन भेकेन्सिसनि डिटेल्स, गासै जोङो माबायदि केटेगरियाव वाइसआव माबायदि भेकेन्सिसफोर दङ बेखौ जों नायगोन। जोङो STP हिसाबै जोङो मेलाव 17 दङ, बेनिफ्राय फिमेलाव 7 दङ 7 जन, बेनिफ्राय टटेल 24 भेकेन्सिस दं। बेनिफ्राय STH हिल्स ट्राइबनि थाखाय 54 मेल दङ मेलाव, बेनिफ्राय फिमेलाव 23 दङ, बेनिफ्राय 77 टटेल। बेनिफ्राय जोङो आनरिजार्भआव जों नायदो, मेलाव 58 दङ, बेनिफ्राय फिमेलाव 24 दङ, टटेल 84 दङ। अब्ला जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो। एसेबां माने गोबां मोजां मोजां भेकेन्सिसनि ओंखारबाय थाया, बेनि थाखायनो जोङो बेफोरखौबो एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय जोङो बेनि सिलेक्सन प्रसेस आरो क्राइटेरियाफोरखौबो जों नायलांसै, नोंथांमोना नायबाय थादो। बेनिफ्राय बिआव दङ रिजार्भेसन दङ, एक्स सार्भिसमेनफोरनिफ्राय दङ, बेहायबो आनरिजार्भआव दङ 2 भेकेन्सिस दङ, बेनिफ्राय STPआव सासेल' दङ। बेफोरबायदि जोङो भेकेन्सिसफोरखौ मोननो हादों। बेनिफ्राय जोङो नायलांबावनोसै। बेनिफ्राय जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरिया जों बेखौ नायगोन। क्राइटेरिया बेहाय नेसनेलिटि हिसाबै जों बेखौथ' गासिबो बयबो मिथिखायो। बेनिफ्राय जोङो एजखौ नायगोन, जोङो 18 निफ्राय 40 इयार्ससिम बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेहाय एजखौ 2024 नि जानुवारि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना केलकुलेसन खालामनांगोन। जोङो ST हिसाबै 5 इयार्स एगजेम्पसन मोनखायो, जोंहा प्लास दंदेरो। बेनिफ्राय बेवहाय लिमिट होदों, बेहाय 2026 नि सिगां जोनोम जानाय जानांगोन, बेनि उन जानो मोननाय नङा, एबा 2026 आव जोनोम जानायब्लाबो जागोन। बेनिफ्राय 1984 बिसिमनि गेजेराव जोनोम जानाय जानो नांगोन। बेनिफ्राय दानिया जोङो नायगोन बे इडुकेसनेल क्वालिफिकेसनफोरखौ जों नायगोन। बेहाय 10 पासनिफ्रायनो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हानाय जायो। बेनिफ्राय हमगार्ड सार्टिफिकेट अर मिनिमाम खमावनो NCC A सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन। NCC आ A, B, C थायो, बेनिफ्राय C आ देरसिन, बेनिफ्राय A आ मिनिमाम खमावनो बियो उन्दैसिन क्लासनि बियो मोनसे सार्टिफिकेट आरोना। बे NCC खमावनो A सार्टिफिकेटआ थानो नांगोन, बेखौ बुंदों। बेनिफ्राय नोंथांमोनहा 10 पासबानो जागोन। दानिया जोङो डेटखौबो जोङो मिथिनानै लागोन, जोङो माब्ला जोङो एप्लाइ खालामनो हायो। दायो बेखौ नटिफिकेसनखौ 25 जानुवारियावनो होदों। आंनि बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो लेट जाबाय, थेवब्लाबो बेनि एप्लाइ प्रसेसा जाथ'वाखै नालाय, बेनि थाखायनो लास्ट डेटआबो जाथ'वाखै नालाय बे भिडिअखौ शेयार खालामनो लानाय जादों। फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय जागायनानै फेब्रुवारिनि 15 तारिखसिमाव बियो लास्ट डेट जागोन। दानिया जोङो क्राइटेरिया बिनि क्वालिफिकेसनखौ नायखांनायनि उनाव जोङो बे फिजिकेल स्टेन्डार्डआव जों नाय। बेफोर गासैबो मेजारमेन्टआ आसाम पुलिसनि जों एखे गोजा। जोङो ST हिसाबै STPआनो जा एबा STHआनो जा, जोङो मेला 160.2 सेन्टिमिटारबानो जायो, बेनिफ्राय फिमेला 152.40 सेन्टिमिटारब्लानो जायो। बेनिफ्राय सेस हिसाबै मेलफोरनिफ्राय लानाय जायो। बेहाय STP जोङो नैबे नाय 80 सेन्टिमिटार, बेनिफ्राय एक्सपेन्डेड खालामनांगौ 85 एबा 5 प्लास, जोङो 5 सेन्टिमिटार प्लास एक्सपेन्ड खालामनांगोन आरोना। दानिया जोङो मेडिकेल स्टेन्डार्ड होननानै बुङोबा, मेडिकेला जाहैबाय आसाम पुलिसनिजों गासैबो सेम। बेवहाय बांद्राय स्ट्रिक्ट खालामा, जोङो मेगननि आरो आथिंनि जोङो बेफोरखौ नायनाय जायो। बेनिफ्राय हाइट सुबाय बेफोरबायदिनो, बेनिफ्राय गोबां बेहाय माने सिरियासलि मेडिकेल खालामनाय नुफेरनाय जायाखै। बेनिफ्राय जों माबोरैहाय एप्लाइ खालामनो होनोबा, जों बे SLVRP मोनसे अफिसियेल साइट दङ, बेनि सिङाव जों बे पर्टेलनि सिङावनो एप्लाइ खालामनो हानाय जागोन जेब्लानाखि डेट जागोन अब्ला। दानिया जोङो बेहाय पासपर्टनि साइजखौ जों नायनोसै, बिनि क्वालिटि बियो गोदान जानांगोन। पासपर्टनि क्वालिटिफोरखौ मोजाङै होनो थाखाय बिथांमोना बेहाय मेनसन खालामदों जानुवारि 1 तारिख, बिनिफ्राय सिगांनि जानो नाङा बेफोरबायदि बुंदों बेवहाय। बेहाय पासपर्टनि माखासे हाइट आरो वेट जों बेहाय नायनानै लादो। 4.5 सेन्टिमिटार, बिनिफ्राय 3.5 सेन्टिमिटार बेयो जाहैबाय वेट। बेनिफ्राय जोङो JPG फर्मेटब्लाबो जागोन। बेयो जाहैबाय रिजुलेसन 320/40, बेयो जाहैबाय
मिनिमाम बिनिफ्राय मेक्सिमाम साइजआ जाहैबाय जोङो फाइल साइज हिसाबै 450 KB जानो नांगोन। बिनिफ्राय जोङो सिगनेचारखौ नायगोन सिगनेचारनि माखासे रिजोल्युसन आरो बिनि माखासे फाइल साइजखौ जों नायगोन बेवहाय सिगनेचारनि हाइट आरो वेटआ बेनो जोंना 3.5 सेन्टिमिटार बिनिफ्राय 2.5 सेन्टिमिटार बिनिफ्राय रिजोल्युसन हाइटआ नैबे जाहैबाय 800 300 बिनिफ्राय रिजोल्युसन बेयो मिनिमाम 400 150 बिनिफ्राय फाइल साइजआ मेक्सिमामावनो 100 KB जागोन बिनिफ्राय खम नोंथांमोना बानायनो नांगोन। बिनिफ्राय गोनांथि जानाय डकुमेन्ट्स जोङो मा नांगौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो बेखौ नायनोसै बेवहाय सी नाम्बाराव दङ डकुमेन्ट्सफोर जोङो मा नांगौ नोंथांमोना बेवहाय SSLC नि एडमिट नांगोन बिनिफ्राय पासिं सार्टिफिकेट एबा लिभिं सार्टिफिकेट बिनिफ्राय जोङो मार्कशीट नांगोन SSLC नि बिनिफ्राय NCC नि बा एक्स सार्भिसमेनफोरनि मोनसे सार्टिफिकेट बिनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन बिनिफ्राय नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटखौबो होनो नांगोन। बिनिफ्राय फिजिकेलि इफिसियेन्सि टेस्ट दङ पेड लागोन बिनिफ्राय 40 मार्क्सनि जागोन बे पेडआ जोङो मेलनि थाखाय बेसेबां खारनो नांगौ बेखौ नायनोसै जोङो मेला जाहैबाय खारनांगौआ बे आसाम पुलिसनिजोंनो एखे 3200 मिटार खारनो नांगोन बिनिफ्राय टाइमा खमावनो बे 14 मिनिट्स बिनिफ्राय नोंथांमोना सेकेन्ड हिसाबै नायोबा बे 840 सेकेन्ड जागोन बियो बिनिफ्राय लं जाम्पआबो बेफोर गासैबो पुलिसनिजोंनो सेम एखे गोजा गासैबो बेवहाय नोंथांमोना मिनिमाम खमावनो 335 सेन्टिमिटार बारनो नांगोन अब्लासो क्वालिफाइड जागोन खमावनो। बिनिफ्राय जों बेहाय गासैबो नुनो मोनदों बे आसाम पुलिसनिजोंनो सेम गासैबो बेवहाय माखासे खारनायनि नाम्बार्सफोरा बेखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय बेवहाय नुनो मोनगोन। बिनिफ्राय फिमेलनि बेहाय माखासे पेडआ जाहैबाय जोङो 1600 मिटार्स जोङो बेहाय नुनो मोनदों बेहाय 1600 मिटारखौ नोंथांमोना 8 मिनिट्सआव खारनांगोन मिनिमाम क्वालिफाइड जानो थाखाय बिनिफ्राय खमावनो लं जाम्प 44 सेन्टिमिटार बियो मिनिमाम क्वालिफाइडनि थाखायल' अनलि बेफोर गासैबो माखासे लं जाम्प आरो खारनायनि मार्क्सफोरा सेम टु सेम बे आसाम पुलिसनि सार्कुलारजोंनो एखे नोंथांमोना बेवहाय नायब्लानो जाबाय बेखौ गासैबो मेनसन खालामजोबोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनि थाखायनो गासैखौबो खुगाजों बुंजोबनाय जानाय नंला। बिनिफ्राय नोंथांमोना गासैबो नोंथांमोननि पेड फिजिकेल गासैबो बिनि माखासे मेरिटआव गाखोयोब्ला नोंथांमोनहा रिटेन टेस्ट लिरनो नांगोन बे रिटेन टेस्टआ जाहैबाय 100 ता कुइसन थागोन बेहाय एन्सार होनांगोन बिनिफ्राय 50 मार्कनि जागोन मोननैजों 1 नाम्बार मोननो हानाय जागोन बिनिफ्राय बिनि सिलेबासफोरा बेनो जाहैबाय एलिमेन्टारि एरिथमेटिक बिनिफ्राय जेनेरेल इंलिश बिनिफ्राय लजिकेल रिजनिं बिनिफ्राय आसाम हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि एन्ड इकनमिक बिनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्सफोर बिनिफ्राय जोङो बेवहाय नेशनेल केडेट कर्प्स एबा NCC नि थाखाय नोंथांमोना मार्कखौ बेहाय होनाय जाबाय बेसेबां नाम्बार मोनो बेखौ नोंथांमोना B सार्टिफिकेट बा बेहाय 3 मार्क्स मोनगोन बिनिफ्राय NCC C सार्टिफिकेट बा बेहाय 5 मार्क्स मोनगोन बिनिफ्राय लास्ट प्रसेसआ जाहैबाय अरेल एबा भाइबा नोंथांमोना 5 मार्क्सनि जागोन जायफोरनाखि गासैबो पेडआवबो क्वालिफाइड जायो आरो रिटेनावबो नोंथांमोना क्वालिफाइड जाखांनायनि उनाव नोंथांमोना भाइबा लागोन बे भाइबाया जाहैबाय 5 मार्क्सनि जागोन जोङो बेखौ गासैबो नोंथांमोना कमप्लिट खालामजोबखांनायनि उनाव नोंथांमोना लास्ट मिनिटखौ मोननो हानाय जागोन। अब्ला जोङो बेवहाय नायदो जों गासैबो प्रसेसखौ बेसेबांनि मार्कनि जागोन जों बेखौ नायदो लास्ट मिनिट जों मार्क्सखौ टटेल खालामोबा जोङो 100 मार्क्सनि जागोन टटेल दाजाबनानै बेबादि बेवहाय नोंथांमोना क्वालिफाइड जानायफ्रानो नोंथांमोना जबखौ मोननो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय जे बे नटिफिकेसन एबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेनि एप्लाइ टाइम बेनिफ्राय आरो बेनि लास्ट डेटखौ गासैबो बुजिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।